खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम पुलिसआ श्रीभूमियाव 6.5 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे 7 सुबुंखौ खादों। आसाम पुलिसआ 6.5 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामो आरो श्रीभूमियाव 7 सुबुंफोरखौ हमथायो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फेग्रा मुवानि बेरेखायै थिरांथायारि राहा लानायनि थाखाय पुलिसखौ बाख्नायदोंमोन। आसाम पुलिसआ श्रीभूमि जिल्लायाव 6.5 कौटि रांनि ड्राग्स लाखिनायनि थाखाय 7 सुबुंफोरखौ हमदोंमोन। मोनसे स्रोत सुलुंनि उनाव पुलिसआ वेटारबन्ड ओनसोलनिफ्राय 44,000 याबा टेब्लेट जब्द खालामो आरो 7 सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिफोरखौ खायो। अपारेशननि उनाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया पुलिसखौ बाख्नायदोंमोन। बिथाङा बृहस्पतिबारनि मोनायाव एक्सआव मोनसे पस्टआव मुंख'दोंमोन दि गोनांथार आयेनारि बिखान्थिफोरा जागायखाबाय। याबा, जायनि ओंथिया थाईआव क्रेजी मेडिसिन, बेखौ होबथानाय जादों मानोना बेयाव केफिनजों लोगोसे कन्ट्र'ल्ड साबस्टेन्स एक्टनि बायदियै मोनसे फारिलाइ 2 मुवा मेथाम्फेटामाइन थायो। बावैसो आसाम पुलिसआ काछार जिल्लायाव 45 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामनो हादोंमोन। बे गेदेर अपारेशननि फिथाय महरै फेग्रा मुवा फालांगिनि दायनिगिरि 4 सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन। हमजानाय फेग्रा मुवाफोराव गोबां अनजिमानि याबा टेब्लेटफोर दंमोन, जायखौ फोथायजाथाव बुद्दिनि सायाव बिथा खालामनानै मोनसेनि उनाव मोनसे सिग्रोमनाय समाव मोननाय जादोंमोन। नैथि खौराङाव दङ आसामाव मोन 7 गोदान कभिड केस मोननाय जादों, नाथाय बावैसो सिगां मोनसेबो मोजाङाव फैयाखै। शुक्रबारखालि सरकारा फोसावनाय खारिथिनि बायदिब्ला आसामाव थांनाय 24 घन्टायाव 7 गोदान कभिड-19 केस मोननाय जादों। मिरु सावस्रि आरो नखर अनसायमन्त्रि बिफाननि वेबसाइटनि बायदिब्ला बेयो रायजोआव गासै एक्टिभ केसफोरनि अनजिमाखौ 20 सिम लाबोयो। बे एखे समावनो मोनसेबो हामनायनि खौरां मोननाय जायाखै, जाय ओनसोलाव सांग्रां सन्देरनायनि मोनसे सोलिबाय थानाय अनजिमाखौ दिन्थियो। थासारिया आरोबाव गोसारनायखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय सांग्रांथि आरो सावस्रि प्रट'कलखौ मानिनायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। सा-सानजा रायजोआ बोसोरनि जागायजेन्नायनिफ्राय एसे मोजां जाफिन्नायखौ मोनदांनो हादों, जेराव 13 सुबुङा जिउसानिफ्राय हामखांबाय। थेवब्लाबो बावैसोनि अनजिमाफोरा इंगित होयो दि गोदान केसफोरा दासिमबो रिपर्ट जागासिनो दं, जायनि थाखाय सावस्रि बिबानगिरिफोरनि अरायसम गोसो होनांगौनि गोनांथि दं। बेयो जिउसानि सानथावै आखुथायफोर आरो गोख्रों सावस्रि प्रट'कलखौ लाखिनायनि गोनांथिखौ दिन्थियो। हायुंआरि थाखोआव भारतआ 7,131 एक्टिभ कभिड-19 केसफोरखौ सामलायगासिनो दं। सावस्रि आरो नखर अनसायमन्त्रि बिफानआ थांनाय 24 घन्टायाव मोनसे उफ्रा थैनायनि फोरमायथि होदों। बे बाथ्रायाव गोसो होनानै बुङो दि सिगांनि थिखिनिफोरनि रुजुनायाव अनजिमाया रुजुनायाव बाङाइब्लाबो कभिड-19आ मोनसे रायजोआरि सावस्रि जेंना। बे थासारिया सावस्रि मावख'गिरिफोरा महामारिनि सामलायनायाव मोगा-मोगि जाबाय थानाय जेंनाफोरनि गोसोखांहोग्रा महरै खामानि मावो। आसामाव बांसिन केसफोरखौ गुरै होनना मानिनाय जादों। मावख'आरि फुंखाफोरनि बायदिब्ला बेफोर केसफोरखौ गुबैयै न'आवनो सामलायनाय जायो, जाय सावस्रि सिबिथाइ सुबिदाफोरनि नारसिननायखौ बाङाइ खालामो। बे आदबा देहा फाहामसालिनि फुंखाफोराव बांद्राय नारसिननाय गैयाजासे एसेल' बेरामिफोरखौ सामलायनो मोनसे गुवार मावखान्थिखौ दिन्थियो, जायजों बेखौ रोखा खालामो दि बांसिन गोब्राब बेरामिफोरनि थाखाय गोनांथार जोथोन होनो हायो। सावस्रि मावख'गिरिफोरा दासिमबो थासारिखौ सांग्राङै नायगासिनो दं। टिका थुनाय आरो रैखाथि प्रट'कलफोरखौ फालिनाय बायदि रायजोआरि सावस्रि मावथायफोरनि गोनांथिनि सायाव बोलो होदों। बेयो मोनसे हादोरनाङै हाबाफारिनि मोनसे बाहागो, जायनि थांखिया जिउसानि जायखिजाया जाथावना फैफिन्नायखौ बाङाइ खालामनाय, मानोना बेयो सुबुं समाजाव गोसारबाय थायो। बे नाजानायाव सुबुं अनजिमाखौ टिका थुनाय आरो सावस्रि सुबुरुनफोरखौ थुलुंगा होनो थाखाय सोलिबाय थानाय खामानिया गोनांथार। गासै महरै हादोरनि गुबुन बाहागोफोरजों लोगोसे आसाम रायजोआबो कभिड-19नि हेंथायै दावहायाव सांग्रां जानानै दं। रायजो-राजानि रैखाथिखौ रोखा खालामनायजों लोगोसे जिउसानि गोसारनायखौ होबथानायाव सावस्रि बोसोनखान्थिफोरखौ सोलिबाय थानाय नायदिंनाय आरो फालिनाया गोनांथार।
रायजोआरि सावस्रि आरो रैखाथिनि थाखाय रादाय होनाया रायजो आरो हायुंआरि सावस्रि बिबानगिरिफोर मोन्नैनिबो थाखाय गोजौसिन गोनांथि जाना दं। थामथि खौराङाव दङ मोसौ बेदरनि दान्थे बिदान्थेनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रिया धुब्रीयाव आयेन बेरेखा हाबाफोरनि बेरेखायै सुट एट साइट राहा लानो बिथोन होदों। बे गोरा बिथोना धुब्रीनि हनुमान थानसालियाव मोसौनि खर' एबा मोसौ बेदर मोननायनि उनाव जादों। 13 जुन खालि 11 बाजियाव सार्किट हाउसआव सौहैनाय लोगो लोगो बिथाङा थाबैनो जिल्ला खुंथायनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों मोनसे गोजौ थाखोनि नायफामफिननाय जथुम खुंदोंमोन। गिबि मन्थ्रिनि दावबायनायखौ आसा खालामनानै धुब्री जिल्ला पुलिस खुंथाया सिगांनिफ्रायनो गासै सोहोराव गोख्रों रैखाथि राहा लाखाबायमोन। सावराय जथुमनि उनाव गिबि मन्थ्रि शर्माया खौरांगिरिफोरजों रायज्लायदोंमोन आरो बिथाङा मावफुंनाय गोब्राब राहाखौ फोरमायदोंमोन। ओनसोलाव माबाफोर गाज्रि थासारि सोमजियोब्ला आं धुब्रीयाव नुनानै गावथारनो बिथोन होदों। नुथायनि बिथोनफोराव सेबखांनाया दानिफ्राय धुब्री सोहोराव गोहोम गोग्लैगोन। बे बिथोनआ दिनै मोनाबिलिनिफ्राय जागायजेन्नाय धुब्री जिल्लायाव अन्थाइ खुबैनायजों लोगोसे जायखिजाया आयेन बेरेखा खामानिफोराव बाहायजायो। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिनि बायदिब्ला गुवाहाटीनि गेदेर बागुरुम्बा हाबाफारियाव 10,000निबो बांसिन महरगिरिफोरा दिन्थिफुंगोन। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि दिसेम्बर 2025आव सा 10,000निबो बांसिन मोसागिरिफोरा बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंगोन। ससियेल मिडियायाव सीएम शर्माया लिरदों कामिं सुन ए मेगा बागुरुम्बा पारफरमेन्स। बे दिसेम्बराव जोंनि बर' हारिनि जोबोद समायना हेरिटेज मोसानाय महर बागुरुम्बाखौ बेनि गासैबो गोग्गानायाव नायनो थाखाय थियारि जा। गिबि मन्थ्रिया सिगांनिफ्रायनो मोनसे गेदेर हाबाफारिनि थाखाय गुदि खामानिखौ जागायनो थाखाय मोनसे थागथियारि जथुमखौ दैदेनखांबाय, जाय गुवाहाटीआव खुंफुंजानो हागौ आरो मोनसे हायुंआरि जौसाङाव बर' सुबुंफोरनि धोनि हारिमुआरि सिनायथिखौ दिन्थिफुंगोन। गावनि खबामारि समायना आरो बिबार थान्दैनि थाखाय फालिजानाय बागुरुम्बाया बर' आइजोफोरजों दिन्थिफुंजानाय मोनसे दोरोङारि सुबुं मोसानाय आरो बेखौ सरासनस्रायै सिख्रि मोसानाय बुंनाय जायो। बे गिदिर फालिथाइया आसामनि हारिसा हान्जाफोरनि खौसेथि, हारिमुआरि गोग्गानाय आरो आरिमुआरि साबसिनखौ बांहोनो नाजादों। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि लजिस्टिक, हारिमुआरि आफादफोरजों गोरोबनाय आरो आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय दिन्थिफुंगिरिफोरनि सायख'नाया सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो दं। बे हाबाफारिया मख'जाथाव गोसो बोनो हागोन होनना साननाय जादों आरो बेयो रायजोआव खुंजानाय बयनिख्रुइ देरसिन हारिसायारि मोसानाय दिन्थिफुंनायफोरनि गेजेराव मोनसे जानो थांगासिनो दं। बाथि खौराङाव दङ सिक्किमाव हा गिसिखानायाव जिउ खोमानायनि उनाव सिपाहि सुनिल मुसाहारिखौ आसामाव जोबथा बिदाय होनाय जादोंमोन। सिक्किमाव डिउटि होबाय थानाय समाव हा गिसिखानायाव सिपाहि सुनिल मुसाहारिया जिउ गोमायो। बिथांनि गोथै सह'खौ 9 साननि उनाव बोखांनाय जादोंमोन आरो आबुं रौनिया सन्मानजों आसामाव जोबथा बिदाय होनाय जादोंमोन। सिपाहि सुनिल मुसाहारिनि गोथै सह'खौ आसामनि चिरां जिल्लायाव थानाय मोनसे फिसा गामियाव बिथांनि न'आव लाबोफिननाय जादों। हायुंआरि फिरफिलाजों खोबजानाय बिथांनि कफिनखौ बिथांनि जोनोम आरो फेदेरनायनि जायगा पुब माख्रा गामिनि गुसेब लामाफोराव लांनाय जादोंमोन। गोसा गाबनायनि सोलायै खालि सिरि मोदै आरो गाहायनि खर'फोरल' दंमोन। आबहावाया दुखुजोंल' नङा नाथाय गोग्गानायजोंबो बुंफबनायमोन। दि माद्रास रेजिमेन्टनि सासे रौनिया सिपाहि सुनिलालआ सिक्किमनि साटेनाव मोनसे गिख्रंथाव हा गिसिखानायाव जिउ खोमादोंमोन, जेराव बिथाङा मोनसे गोजौ जौथायनि खामानि मावग्रा ओनसोलाव दंमोन। बिथांनि गोथै सह'खौ नागिरनाया 9 गोबाव सानसिम सोलिदोंमोन। रौनिया हान्जानि हान्जाफोरा बिथांखौ नागिरनो थाखाय बरफ, अखा आरो जेंनागोनां जायगाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बिथांमोनहा गोदान मुगानि रादार बिरोंदामिन, इन्जिनियारिं आगजुफोरखौ बाहायदोंमोन आरो 24 घन्टा खामानि मावदोंमोन, गावसोरनि नाजानायाव माब्लाबाबो आखाइ दैखांफेराखैमोन। जेब्ला बिसोरो जोबनायाव बिथांखौ नागिरना मोनो अब्ला बिसोरो बिथांखौ आबुं रौनिया सन्मानजों न'आव लाबोयो। 20 मे 1990 मायथाइयाव जोनोम मोननाय सुनिलालनि देरनाय फोलावनाया बिजनी तहसीलनि पुब माख्रा गामियाव जादोंमोन। बिथाङा जुन 2012 मायथाइयाव गावनि हादोरखौ सिबिनाय आरो गावनि नखरखौ हेफाजाब होनो थांखिजों भारतारि रौनिया हान्जायाव मुं थिसनदोंमोन। फ्राय 13 बोसोरसिम बिथाङा गोग्गानानै आरो आब्रुथियै इउनिफर्म गानोमोन। गोब्राब बोथोर आरो सोलिबाय थानाय खैफोदफोरखौ सहायनानै बिथांखौ हादोरनि माखासे बयनिख्रुइबो जुजिनो गोनां आरो गोसो नांथावना ओनसोलफोराव थिसननाय जादोंमोन। जाय सुबुंफोरा बिथांजों सिनायथि दंमोन बिसोर बिथांखौ थिखानाय आरो गुरै महरै आखु दिन्थियो।
बिथाङा बांद्राय नांज्लायग्रा नङामोन, नाथाय बिथांनि मावनायफ्रा बिथांनि दिदोमथिखौ दिन्थियोमोन। बिथांनि लोगोफोरा बिथांखौ सासे फोथायजाथाव सुबुं महरै सिनायथि होदोंमोन। सासे आखा-फाखा मार्कमेन आरो सासे आखा-फाखा एथलीट, सुनीलालआ गोबां गेलेमु आयदाफोराव गावनि हानजानि जानानै गेलेदोंमोन, गले-गले देरहानो हादोंमोन आरो गावनि बेटालियनआव खुसि लाबोदोंमोन। बिथाङा माब्लाबाबो गोसो होनो एबा सिनायथि नागिराखैमोन। बयनिख्रुइबो गोब्राबसिन थासारियावबो बिथाङा सिरि आरो गोसो होनानै थादोंमोन। बिथांनि सासे लोगोआ बुंदोंमोन सुनीलाल भाइआ माब्लाबाबो अजद होआखैमोन, बिथाङा खालि गावनि बिबानफोरखौ मावफुंदोंमोन, जेब्लाबो थियारि, जेब्लाबो थाद'नो हानाय गोहो। बिथांनि जिउखौ दाबि खालामनाय हा गिसिखानाया हरखाबै आरो हिंसाजों जादोंमोन। बेयो जेबो सिगांग्रो सांग्रांथि गैयाजासे बिसोरनि थाथायाव गोग्लैयो, जाय गावनि लामानि गासैखौबो खोबथियो। रौनियाफोरनि उननि नागिरनायनि नाजानाया गोख्रोंमोन। सैमा, राडार सिस्टेम आरो रैखाथि आगजुफोरजों सुजुनाय जुनिया हानजाफोरा गावसोरनि गोग्लैनाय कमरेडखौ नागिरना दिहुननो थाखाय गावसोरनि थांखियाव गोख्रोङै ओनसोलखौ नागिरदोंमोन। जोबनायाव जेब्ला बिथांमोनहा बिथांखौ नागिरना मोनो अब्ला बेयो दुखुनि गलायमोन्देर आरो सुस्रांनायनि मोन्दांथिखौ दिन्थियो। बिथांनि बुहुमारि आद्रा थालांनायफोरखौ आसामाव लांनाय जादोंमोन, जेराव गामियारिफोर, फरायसालिनि गथ'फोर, नखरनि सोद्रोमाफोर आरो सोरखारि मावख'गिरिफोरा गावसोरनि जोबथा बिदाइ लानो थाखाय ज' जादोंमोन। रौनिया मावख'गिरिफोरा बिथांखौ जोबथा सालामजों मान बावदोंमोन। बिथांनि नखरा नसुंसेनि आरो सिनाय मोनै सुबुंफोरजों मदद होजानायजों थाद'नो हायै जानानै थादोंमोन। बिथाङा जेब्लाबो हादोरखौ सिबिनो लुबैयोमोन, बेयो बिथांनि सिमांमोन, सासे बिबथैनि फंबायआ बुंदोंमोन। 6थि खौरांआव दङ आसामनि क'क्राझाराव मोनसे केन्डेल लाइट सांग्रांथि हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव रश्मिता हजाईनि थाखाय न्याय मोननो खावलायनाय जादोंमोन। बर' हादोरारि फरायसा आफाद बनसुआ उत्तराखन्डनि हानजायाव खास्रि-बिस्रियै जिउ गोमानाय सासे लाइमोन आइजो रश्मिता हजाईनि थाखाय न्याय दाबिनानै बुधबारनि मोनाबिलियाव क'क्राझाराव मोनसे मानगोनां केन्डेल लाइट सांग्रांथि हाबाफारि लादोंमोन। लोगोसे बावैसो सिगां गुजरातनि आहमदाबादआव एयार इन्डियानि बिरखंनि जाब्रबथायाव खहा जानांनायफोरनो मान बावो। सिरि आरज गाबनाय आरो सोरां मम बाथिफोरजों आखुथाय गोनां बे जथुम्मायाव बनसुनि सोद्रोमाफोर, फरायसाफोर आरो जिंगासिनाय नोगोरारिफोरा बाहागो लादोंमोन। बनसुनि लेङाइ आफादगिरि हेमचन्द्र ब्रह्मआ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रि पुष्कर सिंह धामीनिसिम गोथार गोसोजों खावलायनायजों लोगोसे हजाईनि बुथारनायनि नायबिजिरनायाव थाबैनो आरो गोथौवै खामानि मावनो खावलायदोंमोन। ब्रह्मआ रश्मिता हजाईनि बेलायाव गोख्रै आयेनारि राहा आरो बिबान होनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन, जायनि थैनाया गासै सा-सानजायाव हारिफोरखौ सांग्रां खालामदोंमोन। न्याय गोबाव जानाया न्यायखौ नेवसिनाय। ब्रह्मआ एयार इन्डिया फ्लाइट AI-171 जों लोब्बा थानाय आहमदाबाद बिरखंनि जाब्रबथायाव दुखुनांथाव जिउ खहा जानायखौ दुखु फोरमायो आरो मिरु सोरखारखौ मोजाङै नायबिजिरनो खावलायदों। बिथाङा इयुननि खैफोदफोरखौ होबथानो थाखाय भारत बायदि गोख्रैयै जौगाफुनाय हादोराव गोख्रों बिरखं रैखाथि फोसाबनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।